बाजाज बाइक सालायनो एबा लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मेगालन आरो एक्सचेन्ज मेला। फैबाय थानाय फुजा फोरबोफोरजों लोब्बा लाखिनानै अक्ट'बर दाननि 8 खालारनिफ्राय 12 खालारसिम क'क्राझार सोहोर जेरि र'डआव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों माखासे गोसोनि साबजाथाव खाबुनि गेजेरजों मेगालन आरो एक्सचेन्ज मेला। बे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलानि गेजेरजों नोंथाङा जोबोद खमसिनथार डाउन पेमेन्ट 7,999 रां होग्रोनानैनो नोंथाङा नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लानो हागोन। गोदान बाइकजों लोगोसे नोंथाङा गंनै फ्रि हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल मोनफानो हागोन। खेबसेनै फ्रि वाशिं कपुन आरो फ्रि एसुर्ड गिफ्ट मोननो हागोन। जायखिजाया मडेलनि गोजाम बाइकखौ एक्सचेन्ज खालामनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लानानै थांनो हागोन। 1,000 रां होग्रोनानै नोंथाङा नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ बुकिं खालामनो हागोन। नोंथाङाबो जुदि बाजाजनि बाइक सालायनो एबा लानो गोसो गुदुं जानानै दंब्ला थाबैनो क'क्राझार सोहोरनि दावहारु अट' एजेन्सि नङाब्ला दतमा, भटगाव आरो कारिगावआव थानाय दावहारु अट' एजेन्सिनि दालाइसा श'रुमाव फैदो आरो नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ थाबैनो लानानै थांफैदो। आबुंसिनै मिथिनो थाखाय 8822018193 नङाब्ला 6000399187 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।